Hey guys, welcome back to the channel. दा जोङो नाफाम बानायनो नागिरदों जों न'आव थानाय जाया नालाय जों नाफामफोरखौ मोनलाबायनो नागिरा ओंखायनो न'आवनो जों नाफाम बानायनानै लांखायो दा जों बै नाखौ फोरानगासिनो दं नैबे अराव दा फोरानखांनानै उनावहाय माखासे स्टेप्स वाइज माखासे प्रसिडिउरफोर दं बेखौ उनावहाय आं खिथालांबाय थागोन दा आंनि ब्लगाव आं उनावहाय बेखौ लासै लासै खिथालांबाय थागोन नोंथाङा नायलांबाय थाल' बै नाखौ सायखांनानै ओरै फोरानगासिनो दं जों सिगाङाव फार्स्ट जों नाखौ फोरानग्रोनांगौ बे ना फिसा फिसा ना मावाबो होनो बेखौ फोरानग्रोबाय बे उननिया बेयो जाहैबाय थास' दा बे थास'खौबो एसे होदेरनांगौ नाफाम खालामनायाव बै ना फिसा फिसा ना मावाजों देग्लिफानांगौ खारदै बेखौ बै नाखौ नायनानै 5 ml बा 10 ml बिनि गेजेराव होनांगौ आरो बे माबाखौ बिनि हिसाबै बेखौ एसे होदेरनांगौ गिसि जानायनि थाखाय रबनायनि औ सदा बादि बे खारदै आरो बे सिंखौ एसे गुरै खालामनायनि बे माबाखौ नाखौ बिनि थाखायनो बेखौ एसे होदेरनांगौ जाबाय देगासिनो दं आं गोजौ मानसिना गसङा बिराद सानो नागिरो ओंखायनो जौस्लंनानैबो देजायो खालि गेब्लेबानो जायो बे सिंनि नैबे नाफोरा ओमफ्राय थास' होनाय दं बिसोर गेब्लेहैबानो जायो जेबो होदेरनांला नैबे जाहैबाय नैबे जाहैबाय थालिर बिलाइ राननाय ओमफ्राय बेयो हासुं बे उननिया जाहैबाय बाजै बियो मेन फोरोंग्राया बिसोर खिन्थु बै नाजों आरो थास'जों देग्लिनाय बे हासुं सिङाव सोनांगौ बे जाहैबाय हासुं औवानि बानायनाय बे सिङाव सोनांगौ मोजां सिस्टेमनि जागोन बे सिङाव सोनांगौ नाफामखौ बे नाखौ देग्लिनायखौ बे सिङाव सोबाय सोनोसै र' सोनो जाहैबाय ना देग्लिनायमोन ना बे ना देग्लिनायखौ बेनिफ्राय सोदो सोखांनायनि उनावहाय नैबे जाहैबाय थालिर बिलाइ गोरान बे थालिर बिलाइ गोरानखौ नैबे सायाव सोनांगौ बेनिफ्राय मा खालामनांगौ सोनानै ओरै खाथेदो जाहाथे एम्फौफोर हाबनो हाबा बेखौ ओरै गोरा खाथेनांगौ दा आं ओरैनो सिम्पोल खालामबाय जों जेराव खिथायामानो खालि बे नाखौ देग्लिनानै थास'जों देग्लिफानानै बिदि जायखिजाया नों बथल सिङावबो सोनो हायो बेनिफ्रायनो गोसो जाबानो एसे गोबावसो जायोबा 1 monthसोनि उनावहाय बेखौ जानो हागोन नों जुदि न'आव थायाबा दस्रा जायगायाव थायोब्ला खालामनानै जानो हायो गोजोन्थों बयनिसिमबो दिनैनि भिडिअआ बेनोसै भिडिअखौ नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम हागोन आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आगदाथिंनि बेल आइकनाव नोंथाङा बेल आइकनाव क्लिक खालाम जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नटिफिकेसना नोंनिसिम सहैनो हायो गोजोन्थों बयनिसिमबो